क'क्राझार जिल्लानि सिमलटापु पुलिस आउटपस्टनि पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि अरुनाचलि जौ हमनो हादों। मोनसे स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै सिमलटापु पुलिसा थांनाय हराव 31 नं हादरारि राजालामायाव सेबनानै NL02N 4898 नम्बरनि गंसे टेंकार ट्राकखौ हमनानै सेबनाय समाव ट्राकनिफ्राय अरुनाचलि जौनि 366 कार्टन मोननो हायो। खान्थि बेरेखायै लाबोनाय बे जौखौ बिहार फारसे लांनाय समावनो पुलिसा सेबनाय समाव हमनो हायो। हमनाय जौनि हाथाय बेसेना 20 लाख रां जागोन होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। पुलिसा जौखौ हमनो हायोब्लाबो नाथाय पुलिस फैनायनि सिगाङावनो ट्राक सालायग्राया खारखोमायो होनना पुलिसा फोरमायदों। लाइन